माहारियारि हाग्रामा मानास हाग्राखौ दिनै बेखेवगोन। बे समाव दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बेवहाय बेखेवनायाव गाहाय आलासि हिसाबै फैदों। बिथांनाव जोङो माखासे खोथाखौ मिथिगोन। दिनै मानासखौ बेखेवनायनि गेजेरजों मा बुंगोन? गिबियाव आङो बे हालामनि रायजो राजाखौ हामबाय होनो, मानोना बे हालामनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि सांग्रांथि दङ बा NGO फोरनि जा दैदेननाय, बे दैदेननायखौ जों बाख्नायनांगोन, जायनि जाहोनाव मानास नेसनेल पार्कआ जौखोनायनिफ्राय जौखोगासिनो दङ। बुहुमनि सावगारियाव बे मोथांखोरनिफ्राय मोथांखोर जाबोगासिनो दङ। बेनिखायनो बे हालामनि बा मानास नेसनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जा प्रिन्स एरियानि रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाया मानासनि सायावनो सोनारोखाय, जोंनि बड'लेण्डनि इक'नमि बेकबनाबो, जेरावहाय जों थांखि लादों जे टुरिजिमनिफ्राय जोङो माबोरै टुरिस्टफोरखौ मोजाङै welcome बानायनानै बा जोङो थावनि होनानै जोंनि रांखान्थि बिथिंखौ बेकबन हिसाबै बाहायनो हायो, सिनस्रि महरै बाहायनो हायो, बेनि हाबाफारिखौ जों लानो थांगासिनो दङ। जिहेथु गोबां कर'ना भाइरासनि समाव गोबां दावबायारिफ्रा फैनो हायाखैमोन, नाथाय दिनै बे बेरामा महामारिया जोबलांबाय, नाथाय रायजो राजाफोरखौ मा बुंहरगोन? नाय, जोंनावहाय भुटाननि नै सासे दैदेनगिरिबो दङ, अफिसार दङ, बिथांमोनाबो खोब वार्मलि welcome बानायदों। मानोना मानासनि गेजेरजोंनो थांनानै बा मानासनि सेरजोंनो थांनानै भुटानावबो टुरिस्टफ्रा बाहागो लाहैफायो, जायनि जाहोनाव बिथांमोनाबो मानासखौ welcome खालामदों। आरो मानासआ जे not only for the Bodo community of this region, this is very important region or part of the Bhutan also, so they also come to welcome our Manas National Park. बे जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव बाथ्रा।